नै जोंना दिनै आरोबाव अखा हानायनि बिमाया अनासि फिथा एवलायबाय ओमफ्राय नै साहा गाइखेर साहा आंनि हेलो एवरीवन खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दं दासान्दिसो ओमफ्राय बिराद दिननि उनाव दिनैसो मोनसे भिडिअ लानानै फैदों आं माने बेलेग खामानियाव बिजि दंथ'योमोन बेनिखायनो भिडिअखौ बानायथ'वाखैमोन ओमफ्राय दाना दिनैनि भिडिअखौ जायफोरा नायनो इन्टारेस्टेड नायलांबाय थादो आरो जायफोरा चेनेलाव गोदान अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै अल खालामनानै होदो दाना फैदो लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै आं दिनै मा खालामखो देखायनो नाजागोन नोंथांमोना नायलांबाय थादो आरो ओमफ्राय नै लोगोफोर जोंना दिनै सबाइ ओंख्रि बियो सबाइजों दाउ बेदर नङा बियो ब्रयलारसो बयलार सबाइजों बयलार संदों ओंख्रिया बुरजाथार नालाय नै सानजौफुनिबो फुंनिबो बोथिनै जाखागोन दिनै जि मोजां गुदुखादों नै आं सङाखै दे मामायासो संदों आं रोङा बेखौ संनो वाव नै नुदोंना बेदरा सबाइजों दाउजों दाउ ब्रयलार ओमफ्राय आलु दरसे होदोंदां ओमफ्राय नै लोगोफोर आंना फुंनि जानाया जानोसै बे आलु ओमफ्राय खांख्रिंखला ओमफ्राय बियो फान्थाव बाथोन बियो बानलु थाइसे जाफायो आङो ओमफ्राय बियो भेन्दि फ्राय ओमफ्राय गैला बे संख्रि बेखिनियानो बियो सबाइजों दाउजों संनाया ओमफ्राय बियो ओंखाम दायो आं जाना लाग्रोनोसै जानायनि उनाव लोगो मोनसिगोन लुडु नै लोगोफोर थाइजौ जानोसै थाइजौआ जि गिदिर बायनानै लाबोनाय गोदै जागोन ना जायाथाय जानाय नायनोसै थाइजौ हागासिनो वाव थाइजौनि कालारखौ नायलाय जि साइजखा गोदैसो जागोन ना जायाथाय बायनासो लाबोनाय दे बे थाइजौखौ न'नि नङा जोंना न'निया थाइजौआ बांद्राय गिदिर जाया फिसा फिसा आसार बानायदोंमोन दाख्लै आं दाहाय भिडिअआवहाय देखायगोन आसारा जोंना जाजाबायबो जानाय नायनि मोनसे गोखै ओमफ्राय लोगोफोर थाइजौआ बांद्राय गोदैद्राय नङा बेयावहाय संख्रि एसे ओमफ्राय बानलु थाइनै हानानै ज' लागायनानै बेखौहाय जानोसै होमबानिया गोथावसिन जागोनदां बायदि मोनदों आङो लोगोफोर नै थाइजौआ आं हारसिं जाया बेखौ मामा मोनाबो जागोन इसोरनो एसे दोनबाय ओमफ्राय आं बेखौहाय जानोसै बांद्राय गोदै नङा दे एसे गोखैसो बानलु थाइनै होबाय आं बेयावहाय ओमफ्राय संख्रि एसे लागायबाय मानो बाराद्राय गोदैद्राय नङा नालाय बेनिखायनो लागायनानै जानोसै आरो आं जाबाय थानि नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो दे हाथाया खैजोब्बाय जानानै जाखांबाय आङो ओमफ्राय दाना नायलांबाय थादो भिडिअखौ हे गाइस गुड इभिनिं ओमफ्राय दायो जोङो मामाया अखा हागाबाय आरो अखा हादोंमोन अखा हागानायनि साहा लोंनोसै जोंहा फिथा बानायदों देखायनानै होनि र' आङो अखा हाबाथाय बानायो दे जोंहा बिमाया अखा हाबाथाय बानायो अनासि फिथा बानायदों ओमफ्राय लोगोसे साहा गुदुं गुदुं गाइखेर साहा देखायनानै होनि एसे
नै जोंना दिनै आरोबाव अखा हानायनि बिमाया नारजि फिथा एवलायबाय ओमफ्राय नै साहा गाइखेर साहा अखा हाबाथाय बानायो जोंहा मामाया आइया आइ ओमफ्राय साहाया नै बाबायालाय लोंनोसिगोन दा इभिनिंनि मोना बेलासिनि आंथ' साहा लोङा थेवबो लोंनोसै दिनै बिमाया जि मोजां फुदुंनानै लाबोदो बेखायनो लोंनोसै ओमफ्राय जोंहा ज' जिरायनानै जानोसै आरो न'आव थानायलाय आरो गरम बोथोर बिराद गरम जासोदों बे साननैसो ओंखाम मोनजादों ओमफ्राय उलजोंबो जाबाय थानोसै जोङो नायलांबाय थादो ओमफ्राय दायो मोसौ लायनो थांलायनोसै मोसौ लायनायावबो थांफानोसै दसे ओमफ्राय नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ गोथाव साहा लोंदों जोंहा ज'नो आलासि जानो फैदो रंगिना जाहोना फिथा जाबाय फिथा जाखांबाय साहा लोंबाय ना लोङाखै साहा लोंबाय ना लोङाखैनो लोंबाय साहा लोङासिगोन दे रंगिना इथिंलाय mana mulai Bobita yang kekinan karun biasa di bari apa ini लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन नायनानै माबायदि मोनखो कमेन्टावहाय बुंहरदो आरो जाय बिथांमोना गोदान चेनेलाव अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ बुथुमनानै अल खालामनानै होदो स' बाय बाय फ्रेन्ड्स see you in the next video उन नै मोसौआ जोंना लोगोफोर आंना मोसौआ जि अन्थाव बा देरबाथाय बिसोरनि कालारा एसे बोरैबा जालांगोन दे ओमफ्राय दा बिसोरो गोरलै नालाय उन्दै नालाय जि मोजांखा आरो नै